आसा खालामदों जिहेतु जों बिटिआरआवनो थादों दासिमबो आसा दङ दासिमबो जों आसा दं जोंनि आसाया दाबो खाराखै जिहेतु बिटिआरआवनो जों थानो मोनगोन आरो माला थानो मोनगोन माला मोनगोन जों बेखौसो नेगासिनो दङ आरो बेखौनो जों लुगैगासिनो दं दिनैसिमबो जितु बिश्वनाथ आरो सनितपुरनि जितु सिमा बेखौ अति हनखाले थाबैनो बेखौ सलिउसन खालामना होनांगौ आरो मावफुंना होनांगौ जों बेखौ बिश्वनाथ इउबिपिअ जानानै डिस्ट्रिक्टनि इउबिपिअ जानानै आं भाइस प्रेसिडेन्ट जानानै आं दिनै बेखौ गभर्नमेन्टखौ आसाम सरकारखौ आं खावलायदों जे मोनफ्रोमबो आफाद जे बर'फोरनि जिखिनि आफाद दं फरायसा आफादानो जा जिखुनु आफादानो जाया जों बेखौ खावलायदों जे बिटिआरआव जोंखौबो सोदो आरो थानो मोनोबा जोंहाबो गोजोननाय दङ बेवहाय खिन्थु दिनैसिम जायाखै मानो जों बिनि थाखाय गोजोननाय गैया आरो दिनैसिमबो जोंहा दुखु दङ थ' जों आसा खालामदोंमोन बिटिआरआव थानो मोनसै खिन्थु दिनैसिमबो गैया मानो मा जाखो आरो बिसिम बारायखो बा बबेसिम सौहैखो दिनैसिम जों मिथिनो मोनाखै खिन्थु जों आसा खालामदों जों जिहेतु बिटिआरआवनो थानो मोनगोन जों बेखौ खोब आसा खालामदों आरो मोनोब्लाथ' जों खुसियानो जागोन नाथाय जोङो दिनैसिम मोनसे खोथाया जों बेखौ क्लियारिफिकेसन जानाया मोजां जिहेतु जोङो बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट इउबिपिअ जानानै जोङो जोंनि डिस्ट्रिक्टआव जेसेबांखि आफाद थाया बर'फोरनि गौथुमफोर थाया जोंहा बेजों खुनु हिंसा गैया जोङो रावखौबो जेबो बुंनोबो थाङा बयबो जाहाथे जाथिनि हाबाखौनो मावदों जेला आरो मावखागोन जेला जोङो गोरोबलायनानैसो जोङो खामानिखौ मावलांनांगौ सावरायलायनायनि गेजेरजों जों मावलांनांगौ जों बेखौ लुगैयो नाथाय जों बेरेखा जानो जों जेब्लायबो साना आरो जों बिर'धिबो मावा रावखौबो जोङो गाज्रि रावजों जों सोंखारिनोबो थाङा आरो सोंखारियाबो आरो दिनैसिम जों सोंखारियाखैबो जोङो आसा खालामदों जिहेतु जों बिटिआरआवनो थानो मोनगोन आरो दासिमबो आसा दङ दासिमबो जों आसा दं जोंनि आसाया दाबो खाराखै जिहेतु बिटिआरआवनो जों थानो मोनगोन आरो माला थानो मोनगोन माला मोनगोन जों बेखौसो नेगासिनो दङ आरो बेखौनो दा जोंनि जितु दिनैनि खौसेथि बर' सुबुं आफादनि मावथि जथुमा बेवहाय मिरु आफादनिफ्राय जितु मिरु आफादनि मावथि दैदेनगिरि बिथांमोनहा जोंनि बिश्वनाथ जिल्ला बिश्वनाथ जिल्ला आफाद अर्थात खौसेथि बर' सुबुं आफादजों जे जोंनि जितु इउबिपिनि जितु बिथांखि जे माबोरै मावलांनांगौ बेफोरखौ लानानै आरो बे मावनांगौनि थाखायनो जोंनि बिश्वनाथ जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादजों सावरायलायदों बे खोब मोजां बाथ्रा जे जोंनि आफादखौ जोङो माबोरैहाय फोथांनानै लाखिनो आरो बेनि जितु मावनांगौ मावथांखिफोर बेनि उद्देश्यफोरखौ लानानै दिनै आन्सलिक पर्याय डिस्ट्रिक्ट पर्याय बेफोरनि मावथिफोरखौ लानानै दिनै जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि जितु मावनांगौ हाबाफारिफोर बेखौ लानानै जों ज' मोजाङै जों सावरायदों आरो बे खोब मोजां जादों बे सावरायनाया जितु जोंनि बर' हारिनि जाथिनि गांनाय उखैनाय थांनानै थानाय गासै बिथिंजाय जाहाथे जोङो मावनानै जोङो जाथिखौ मोजां गोजौआव दैखांलांनो हायो बेफोरनि सोमोन्दै सानलायदों सावरायलायदों थ' बेखौसो जों आगोलनिफ्रायनो बुंबाय थादों जे थांनाय जितु बिटिसि सुक्ति खननै आरो खनथाम जाबाय थ' बिएसिनिफ्राय लानानै बिटिआरनिफ्राय बिटिआरनिफ्राय आरो बिटिसिनिफ्राय दा बिटिआर फैबाय थ' जोङो गिबिनि जितु सुक्तिफोर मोननै जितु बिएसि आरो बिटिआर बेवहाय जितु थालांबाय नाथाय नैबे थामथि जितु सुक्ति बे सुक्तियाव जों खोब आसा खालामदोंमोन जे जोंबो बिटिआरआवनो थानो मोनसिगोन बेखौ जोंबो गोजोननाय मोनदोंमोन आरो खुसिबो जादोंमोन नाथाय उनाव जे थालांबाय बेखौ जोङो मिथिनानै गोबां दुखु आरो दासिमबो दुखु दङ
जे जोंहाबो दाहाया खाराखै जे जोंबो बिटिआरआवनो थानो मोनगोन जों बेखौ आसा खालामदोंमोन।